बिसोरथ' जेब्ला एडभार्टाइज होयो जेबो भेकेन्सि ब्रेकआप होआखै उइदाउट भेकेन्सि ब्रेकआप बिसोरो एडभार्टाइज होबाय ओमफ्राय मेरिट लिस्टखौबो बानायबाय ओमफ्राय मेरिट लिस्टखौ बानायनायनि उनाव जों नुबाय मोनफे अबे पस्टआव बेसेबां केन्डिडेट माने दं आरो भेकेन्सिया दा साइन्सआव नायोबा नायदो आं मोनसे एस फर एग्जाम्पल लादों एसामिस मिडियाम साइन्स बेयाव 21टा पस्ट दं बिसोरनि बादिब्ला जोंसो मिन्थिया मोनफे भेकेन्ट पस्ट दंमोन दा 21टा भेकेन्ट पस्ट दंबा आंनिखौ आं नायबाय लास्टआव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अंकुरज्योति राय प्रिया दं औ नै एभिडेन्सआ ओमफ्राय जेब्ला जों भेरिफिकेसन खालामो बिसोरो मामा एभारेज पार्सेन्टेज ना माबायदि पइन्ट लादों बेखौबो जों मिन्थिया ओमफ्राय बे हिसाबै लायोबा आंनि सिरियाल नाम्बारा 2764 आरो आंना पइन्टआ नायदो 18.16 दं आरो बेनिफ्राय बुरजा जानांगौमोन ओमफ्राय जायहा सेलेक्सन जादों बिनिखौबो नायदो नों बिनि सिरियाल लिस्टआ 3156 आरो बिनि पइन्टआ मोन्दों 17.90 होमबा सोर सेलेक्सन जानांगौमोन बे जाबाय दा बेनो बोरै नायदो बे केन्डिडेटआबो क'क्राझारनि आंबो क'क्राझारनि ओमफ्राय बेबो अबिसि आंबो अबिसि बेबो मेल केन्डिडेट आंबो मेल केन्डिडेट होमबा सोर सेलेक्सन जानांगौमोन होमबा बे बिसोरो बोरै सेलेक्सन खालामदों ओमफ्राय नायदो बेयाव मा होदों बिटिसि टेट नाम्बार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय केन्डिडेट नेम ओरै मा जेबो माबा गैया बिसोरनि एकाडेमिक मार्क्स गैया टेटआव बेसेबां मोनखो होमबा बिसोरो काट अफ मार्क्सथ' गैखाया ओमफ्राय बिसोरो खमसे खम बेखौ देखायनांगौ होमबासो जों क्लियार जायोमोन जुदि एक्सट्रा एडिसनेल बिसोरो एनसिसि बा बायदिसिना स्पर्ट्स बेखौ एड खालामोबा औ ओमफ्राय बेखौ बिसोरो देखायनांगौमोन होमबा क्लियार जायोमोन होमबा बे 17.90 मोननानै बोरै सेलेक्सन जाखो आरो आं 18.36 मोननानै आं मानो सेलेक्सन जायाखै दा बेनो इडुकेसन डिपार्टमेन्टआव बेनो खावलायो जों बिसोरो बोरै माने बेखौ लिस्टखौ बानायखो आरो एफा मानो थाब जों हराव बेलासियाव 3टा 4टायावसो मोनो लिस्टआ ओमफ्राय दिनै बिसोरो एपइन्टमेन्ट होनो नागिरगासिनो दं होमबा मानो बेबादि माने मेरिट लिस्टखौ दे मिस्टेक जादों बेफोरखौ मानि थाखाय औ बेथ' मिस्टेक दा जों खावलायो माने जोंखौ माने इन डिटेल्स एकाडेमिक्स मार्क्स टेटनि मार्क्स सोर बेसेबां बेबादि मोनखो बेखौ जोंनो देखायनांगौमोन आरो होमबा जों बेबादि कनफिउजन जायामोन बेनो आरो दा बेनि सायाव मा होननांगौ आरो बिटिसि डिपार्टमेन्टआ मोजाङै बेखौ नायनांगौ आरोबाव नायनायनि आरोबाव मोजाङै गोदान मेरिट लिस्ट माने बानायनांगौ बिसोरो बेनो आं मोनसे खोथा होनबावनि